बे समाव दुखुनि मोनसे रादाब। नेपालाव गिख्रंथाव दैबानानि उनाव आरोबाव दुखुनांथाव जाथाय। दिनै फुंनि 3:30 रिंगासो समाव नेपाल हादरनि मदन आश्रित हाइवेआव बे दुखुनांथाव जाब्रबथाया जादों, जेराव हा गिसिखानायनि जाहोनाव खारबाय थानाय गंनै बासआ त्रिशुलि दैमायाव गलाङो। गासै 63 दावबायारिफ्रा बे गंनै बासआव दंमोन। जाब्रबथायाव गोग्लैनाय गंसे बासआ काठमांडुनिफ्राय गौर फारसे थांगासिनो दंमोन आरो गुबुन गंसेया काठमांडुनिफ्राय बिरगुन्जनि थांगासिनो दंमोन। बे दुखुनांथाव जाब्रबथायाव 7 भारतारिफोरबो दंमोन होनना मिथिनो मोन्दों। बे जाथायाव गासै 60 सुबुंफ्रा त्रिशुलि दैमायाव बासनि गलांनायनि जाहोनाव दासिमबो गोमानानै दङ। बे जाब्रबथायाव 3 सुबुंफ्राल' गावसोरखौ रैखाथि होनो हादों होनना खौरां मोननाय जादों।